बाक्सा जिल्ला उसु एसोसिएशना खुंगा जिनैथि साब जुनियर सिनियर हौवासा आरो हिनजावसाफोरनि उसु बादायलायनाय खुंदों। बाक्सानि कुमारिखाता नब्लाङाव खुंफुंजानाय बे उसु बादायलायनायाव बाक्सानि गासै गंजिनै मेटारियेल आर्ट स्टाइल क्लाब इउनिट एसोसिएशनफोरनिफ्राय बाहागो लादों। बे उसु बादायलायनायखौनो थावलु आरो सानसौ बे मोननै इभेन्टजों खुंनाय जादों। हाबाफारि जागायजेननायावनो दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया बाहागो लाना गोथार फिरफिलाखौ बिरहोयो आरो कुमारिखाता सिनियर सेकेन्डारि गोरायुं भिभारानि नार्जारिया गाहाय दरखं मोखांखौ बेखेवना होयो। उसु गेलेनायनि गेजेरजों गोबां लाइमोनफ्रा थांना थानायनि राहाखौ मोनदों आरो बाक्सानिफ्राय उसु गेलेनायनि बिथिङाव जोबोद मोजां होनना बाक्सा जिल्ला उसु एसोसिएशननि गाहाय नेहाथारि मुन्ना औवारिया बे समाव फोरमायथियो। बोसोरसालिया 12 बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप बाहाय जोंना टोटल प्लेयार्सफ्रा 93 पार्टिसिपेट खालामदों। गासै 10टा क्लाब बाहाय पार्टिसिपेट खालामदों। दा बाहाय मोनथाम केटेगरि दं। मोनसेया जाहैबाय साब जुनियर, जुनियर एन्ड सिनियर। दा जोंनि नैबे खेला खुंनायनि मेन थांखियानो जाबाय नैबे फैगौ 17 जुननिफ्राय 20 तारिख जुनसिम साब जुनियर जुनियर खेला अल आसाम फैगासिनो दं। बे खेलाया जागोन गलाघाटआव। ओमफ्राय जाय जोंना नैबेहाय गल्ड मेडेल मोनगोन बिसोरखौ जोङो अल आसाम गेलेनो लांगोन। बाहाय जाय गल्ड मेडेल देरहानो हागोन। दा बाक्सानिफ्राय बुंनो थाङोबा उसुआव मोजां। बिनिफ्राय जेनेबा डिफेन्सआव साख्रि मोननाय दङ, स्कलारशिप मोननाय दङ। बिदिनो बुंनो थाङोबा जोंनि नैबे बिटिसि आव उसुआव दा बाक्सायानो सेकेन्ड होनजायो क'क्राझारनि उनाव। जोंहा बोसोराव बोसोरै सोलियो आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप। जों दिनैनि बेहाय 12 बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप खुंदों आरो बोसोरारि माबा गेम आरो बेहाय जोंहा बुंनो थाङोबा जोंनि बाक्सा जिल्ला खेला नालाय बेहाय सालबारि फैदों, ओरै माइनाव बाजार, ओमफ्राय ओरै बरमा, बाथौफुरि, निकासि, कुमारिखाता, तामुलपुर, गरेस्वर ओरै माने मोनफ्रोमबो क्लाब आरो माने स्कुलनिफ्राय जोंनाव बाहागो लाफैदों आरो बेहाय मोनथाम इभेन्ट दङ, साब जुनियर, जुनियर, सिनियर। बेहाय जोंहा मोननै इभेन्ट थागोन आरो मोनसे तावलु, मोनसे सान्दा। बे लानायनि थांखिया जाहैबाय जोंना बोसोरफ्रोमबो जोंना बे खेला जायो। डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय जोंना स्टेट लेभेल थाङो, स्टेट लेभेलनिफ्राय जोंना नेसनेल लेभेलाव थाङो आरो जोंनियावथ' दा बिदिनो बहुद खाबु मोनदों। माने जायफ्रा जोंना डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय थांनानै स्टेट लेभेलाव थांबाय नङा होमबा, ओमफ्राय नेसनेल लेभेलाव थांबाय। बेजों लोगोसे जोंना बे सार्टिफिकेटजों जोंना अनेक साख्रि मोनबाय आरोखि। जाय आसाम कामान्ड' बा जिखुनु डिफेन्सआवनो साख्रि मोनबाय आरो दानि जुगावथ' ओरैनो बयबो बुङो नङा होमबा साख्रि मोना होननानै। दा गावनि नाजानायनि सायाव मोनो आरो साख्रिखौ। जेरै दा किसुमान फरायनानैबो मोना, ओंखायनो खेला दुलाखौबो सोलोङोबा खेला दुलानि सार्टिफिकेटजों खेला मोनो आरो दा उसुआव बुंनो थाङोबा जोंना आसामाव मोजाङानो रेकर्डआ बांद्राय गाज्रि नङा आरो रिजाल्टखौ जोंना नेसनेल लेभेलसिम थांनाय बहुत प्लेयारफोर दं आरो दासिमहालागै। बाक्सा जिल्लायाव उसु खाबुआ बिदिनो जोंना सोब माने जायगायावनो बिराद क्लाब दं आरो जेरै आं दहाय सिगाङाव बुंखांबायमोन गरेस्वर, कुमारिखाता, तामुलपुर, बाथौफुरि, ओरै सालबारि, निकासि माने सोब माने जायगायावनो जोंना क्लाब दं आरो दिनै जायफोर गेलेगिरिफ्रा देरहागोन नोंथांमोना मा होगोन? जाय नैबेहाय फार्स्ट बा सेकेन्ड थार्ड मोनगोन मेडेल बेहाय जोंना गल्ड मेडेल माने मेडेल थागोन आरो बेजों लोगोसे सार्टिफिकेट थागोन। थाखो 8, 9 आरो 10 फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।